खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। डिमौआव आलफा उदांनि सानै लिंकमेन हमदों। चिराङाव पुलिस इनकाउन्टार सासे सुरां सिखारि जिउ खहा। हादरनि उदांस्रि सानजों लोब्बा लानानै आसाम पुलिसनि सा 21 जवाननो मेरिटारियास सार्भिस मेडेल। धलाइनि माद्रासायाव फरायसा बुथारनाय जाथायनि गाहाय दायनिगिरिया हमजाबाय। रङियायाव खावसे सेवग्लिनाय बिमा फिसानि गोथै सह बोखांदों। डेलिमिटेसनखौ लानानै बर' सेनियर सिटिजेन फरामा गोजोनाखै। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। हादरनि उदांस्रि साननि सिगां डिमौआव उदखारि आफाद आलफा उदांनि सानै लिंकमेनखौ हमनो हादों। हादरनाङै 77थि उदांस्रि सान फालिनो थाखाय गोख्रों लाहार फाहार खालामगासिनो। बेनि गेजेरावनो उदांस्रि सान फालिनायखौ बयकट खालामनाय उदखारि आफाद आलफा उदांनि सानै लिंकमेनखौ शिबसागर जिल्लानि डिमौआव हमनो हादों होननानै खौरां मोन्दों। डिमौ पुलिसआ रबिबारखालि हमदों आलफा उदांनि सानै लिंकमेनखौ। बबेखानि डिमौआव हमजानाय आलफा उदांनि सानै लिंकमेनखौ सांमाइ गामिनि दिपज्योति सेथिया आरो डिमौ देहाजान आमतलनि राजु आहमेद होननानै सिनायथिनो हादों। बबेखानि आलफा उदांनि सानै लिंकमेनजों लोगोसे मबाइल फन आरो माखासे अजद गोनां डकुमेन्ट्सफोरखौ जब्द खालामनो हादों होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां अरुणाचल प्रदेशनि तिराप जिल्लायाव अपरिचित असम एबा पंकज असम मुंनि आलफा उदांनि सासे एक्टिभ केडारखौ हमनो हादोंमोन। चिराङाव पुलिस इनकाउन्टार सुरां सिखारिखौ थांखिनानै चिरां पुलिसआ गुलि गावदों। बे जाथायाव सासे सुरां सिखारिया जिउ गोमायो। मिथिनो हानाय बायदिब्ला चिरां जिल्लानि भारत भुटान सिमनायारि ओनसोलनि जालुकमारिनि मालिपिटेयाव पुलिसआ थांनाय हराव सुरां सिखारिखौ इनकाउन्टार खालामदों। बे जाथायाव नबेश्वर बसुमतारी मुंनि सासे सुरां फालांगिरिया जिउ गोमायो। रिपर्ट बायदिब्ला मानै गान्दा आरो मा 40निबो बांसिन मैदेर सिखार खालामनाय जाथायाव लोब्बा दङमोन नबेश्वर बसुमतारीया। मख'नो गोनांदि भारत भुटान सिमना ओनसोलाव हाग्रा बिफान आरो पुलिसआ जथाय अपारेशन खालामनानै साथाम सुरां सिखारिखौ हमनो हादोंमोन। नाथाय मैया हमनो हानाय साथाम सुरां सिखारिखौ हरनि समाव लानानै गुबुन सिखारिफोरखौ नागिरनो थांनाय समावनो दुथांफोरा पुलिस बिफाननि सायाव गाग्लोबो। जाउनाव पुलिसआ दुथांफोरनि सायाव गुलि गावनो गोनां जायो। बबेखानि बे जाथायाव रफिकुल इस्लाम मुंनि सुरां सिखारिया जखम जानायजों लोगोसे नबेश्वर बसुमतारी मुंनि गुबुन सासे सुरां सिखारिया जिउ गोमायो होननानै सुलुङाव फोरमायदों। पुलिस इनकाउन्टाराव गोब्राब जखम जानाय नबेश्वर बसुमतारीया देहा फाहामसालियाव जिउ नागारो होननानैबो खौरां मोन्दों। गाबोन 15 आगस्ट भारत हादरनि 77थि उदांस्रि सान। हादरनि 77थि उदांस्रि सानखौ लोब्बा लानानै पुलिस बिफाननि गोबांसा जवानफोरनो मेरिटारियास सार्भिस मेडेल फोसावदों। 77थि उदांस्रि सानजों लोब्बा लानानै आसामनि गोबांसा पुलिसफोरानो गुबुन गुबुन मेरिटारियास बान्था मोननो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला आसामनि सा 8 पुलिसफोरखौ साहसि बान्थानि थाखाय सायख'दों। साहसि बान्थानि थाखाय सायख'जानाय आसामनि सा 8 पुलिसफोरा जादों डीएसपी प्रकाश मेधि, डेपुटि इन्सपेक्टर रूपज्योति नाथ आरो तुलक दास, एसआई मोब्लिब ब्रह्म, एएसपी प्रकाश सनवाल, कन्स्टेबल सेमसन थार, जयकिरी थेरन आरो नवजित रय। बेबायदिनो आसाम पुलिसनि सा 13 जवानफोरनोबो स्पेसियेल सार्भिस मेडेल फोसावदों। स्पेसियेल सार्भिस मेडेल मोननो हानाय आसाम पुलिसनि जवानफोरा जादों एसपी राजेन सिंह, इन्सपेक्टर रूपज्योति दत्त, दिपेन पाटवारी, डेपुटि इन्सपेक्टर राजु कुमार सिंह, कमलेश्वर पेगु, डीएसपी सतीश कुमार, हाबिलदार देवेन चन्द्र बरा, रजनीकान्त बर्मन, एएसआई मनेश्वर काकति, एस विश्वचन्द्र सिंह, कन्स्टेबल इन्द्र दास, दिगन्त बाग्लारी आरो निरलाबाला कसारी। काछार जिल्लानि धलाइनि गंसे माद्रासायाव फरायसा बुथारनाय जाथायनि गाहाय दायनिगिरिया हमजाबाय।
टलाइनि दारुसालाम हाफिज माद्रासानि हस्टेलाव रबिजुल इस्लाम मुंनि 12 बोसोर बैसोनि फरायसाखौ गोदोना हानानै बुथारनाय जाथायखौ लोब्बा लानानै माद्रासानिनो फोरोंगिरिखौ हमबाय। माद्रासानि हस्टेलाव फरायसानि गोदोना हानानै बुथारनाय जाथायनि गाहाय दायनिगिरिखौ मुहसिन रहमान खान होननानै सिनायथिनो हादों। मुहसिन रहमानखौ पुलिसा दिनै हमदों। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां रबिजुल इस्लामा माद्रासा हस्टेलनिफ्राय खारखुमानायनि दायाव फोरोंगिरि मुहसिन रहमान खाना गाज्रि बुग्लिदोंमोन आरो बेनि उनाव रायजोफोरनि सिगाङाव उदाङै निमाहा बिनो गोनां जादोंमोन। नाथाय बेनि खिथेर लानो थाखाय माद्रासानि फोरोंगिरि मुहसिना रबिजुलखौ हस्टेलनि खथा सिङावनो गोदोना हाना बुथारदों होननानै सुलुङाव फोरमायदों। कामरुप रुरेल जिल्लानि रङियायाव दिनै सोमोनांथावै सानै बिमा फिसानि गोथै सह बोखांदों। खावसे सेवग्लिनाय थासारियाव बोखांदों सानै बिमा आरो फिसाजोनि गोथै सह। रिपर्ट बायदिब्ला रङियानि शिव मन्दिर साखाथिनि गंसे एपार्टमेन्टआव दिनै सानै बिमा आरो फिसाजोनि गोथै सहखौ खावसे सेवग्लिनाय थासारियाव बोखांनो हादों। बबेखानि बिमा फिसानि गोथै सहखौ कनिका आगराला आरो पिनु आगराला होननानै सिनायथिदों। बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो पुलिस बिफाना जाथायसालियाव थांनानै बिमा फिसानि गोथै सहखौ बोखांहैयो आरो पस्टमर्टेम आनजाद नायनो दैथायहरो आरो बेनि उनाव बे जाथायनि सायाव नायबिजिरनो जागायो। चिरां जिल्लानि बिजनी नोगोराव थानाय टेंफाख्रि भवनाव 14 आगस्ट समबारखालि दुलाराय बर' बैसोगोरा आफाद एबा बर' सेनियर सिटिजेन फराम मावफुं आफादनि मेल खुंजायो। गागि आफादगिरि पद्मश्री डक्टर मंगलसिं हाज'वारिनि मासि दैदेननाय बे मावफुं मेलाव गोबां हाबाफारिखौ सावरायनानै आथिखालाव बावैसो सिगाङाव भारतनि चिफ इलेक्शन कमिशनजों फोसावजानाय डेलिमिटेशननि फाइनाल लिस्टखौ गोजोननाय मोनाखै। बे डेलिमिटेशनखौ गनायनो हाया होननानै सोंखारिनायजों लोगोसे चिफ इलेक्शन कमिशननि फोसावजानाय डेलिमिटेशननि हेंथायै गोजौसिन बिजिरसालिसिम थांनो थाखाय थांखि आजावो। बेनि उनाव मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै बुंदोंदि थांनाय समाव डेलिमिटेशननि थाखाय हियारिं लानाय समाव बर'नि मैखोम माहारियारि आफाद एबसु आरो दुलाराय बर' थुनलाइ आफादा मैखोमै जेबो बाहागो लायैया जोबोरैनो दुखुनांथाव आरो बेयो बर'नि थाखाय लाजिनांथाव होननानै बुंदों आफादनि गाहाय नेहाथारि अमर सिंह ब्रह्मआ। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।